नागिर नोंखौ मोनबाय आं जिउनि बे बुब्लियाव नोंखौ मोनना गोसो आंनि मानोदि गोजोनदों नोंनो सोरां आंनि बेरेफुंनि मिया नोंसोरना बिनो नामा बिनो ना स' फैनानै जोबोद मोजां नांबाय आरोना मबे मा गामिमोन नोंसोरना हालेकुसि जों दायो मोनफैबाय तामुलपुर थाव दिपु बे थाव दिपुआव जोङो बाइकआवहाय थाव सोनानै लादोनि स' थाव सोआबाबो जाया नङा होमबा सोना लाग्रोनांगोन थावखौ सोखांबाय ओमफ्राय थांदोनि सानफ्लावार्सखौ नायनो सान बिबारखौ नायनो थांनो नागिरदों नै लोगोआ जोंना हायेन जों दायो नै तामुलपुरनि थाव दिपुनिफ्राय ओंखारनोसै ओमफ्राय थांदोनोसै दा बे जाबाय रुनिया लाइन आरोना बिथिंहाय रुनिया मोनहैगोन तामुलपुर टाउनखौ बारबोबाय दायो ओमफ्राय दायो जों थांगोन रुनिया लाइन थांगोन बे रुनिया लाइन थिनो दोङो माबाया जायनाखि सानफ्लावारनि जायगा प्लेस बे जायगायाव जों दायो थांदोनि स' नोंथांमोना नायलांबाय था हेलो खुलुमबाय वेलकाम बेक माय इउटुब चेनेल नोंथांमोनखौ आंनि क्रिएटर भिडिअ इउटुब चेनेलाव बयखौबो गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय आरो दिनैनि गोदान फ्रेश भिडिअ नोंथांमोनखौ खेबसेबाव फिन बरायफिननाय थाबाय स' लोगोफोर नोंथांमोना दिनैनि बे भिडिअआ मा जागोन नोंथांमोना टाइटेल आरो लोगोसे थाम्बनेइलाव नायनानै मोनथिखाबाय लोगोफोर जों बिथिंनिफ्राय फैदों बे जाबाय तामुलपुर लामा आरोना बे तामुलपुरनिफ्राय फैनाय ओमफ्राय ना बिथिंहाय मोनहैगोन रुनिया ओमफ्राय जों थांदोनि बै लामाथिंहाय स' नोंथांमोना जुदि आन्दायनोबो हागौ नैबेनो बे लामायानो नै बे लामाथिं फैबानो जाबाय नोंथांमोना बे रुनिया लामा ओमफ्राय बिथिंहाय तामुलपुर दायो जों थांदोनि चलो स' नोंथांमोना आन्दायनो हागौ आरोना बे फैब्लाथाय स' बेखौ आं दिन्थिना होबाय लकेसनखौ बे मथे हाबबानो जाबाय नोंथांमोना नोंनि मिनिस्लु मिनिनाय बोहैयो सिमां मोगथां जों दाना दै दुब्लि लामासो सबायबाय बे जाबाय दुब्लिनि लामासो दै फोथारनि लामासो बिथिंनो दिनै बा सानफ्लावार गार्डेनखौ जों नायनो फैदों बा कटफ्रा एसे बा दे थिग आसे नै जों दायो मोनफैबाय सानफ्लावार बागानाव गार्डेनाव मोनफैबाय जों आरोना स' फोथारसो बे नै ओरैबादि बे जायगायाव माने नागिर मोनफैबाय आरोना लोगोफोर बिबारा गैला सिरिबाय दायो जों हाबदोनि गेजेरावहाय हाबदोनि फाया रस होना फाया मोनसे मा खबरफोरा बिलिफां मा खबर दोङोब्रा थिगानो ना प्रजेक्टफोर माबाफोर गोदान गैथ'वा ना लकडाउन ना स' नोंथांमोनाथ' सिनायखायो आरोना बिथांनि मुङा बिलिफां बर' स' लोगोफोर जों दायो नै सानफ्लावार बागानाव जों दायो मोनफैबाय बेनो नै बागाना वा एसेबां गोदोर स' बिथिंहाय माने मानै सिखिरि जरा नुदों आरोना दैट मिन्स नाहरदो ओमफ्राय बिथिंहायबो जरा दंफैयो आरोना स' लोगोफोर बेवहाय जोंहा बिलिफाङा माने ड्रन लानानै फैदों बेयो ड्रन जों नोंथांमोननो दिन्थिगोन जों नोंथांमोना नायबानो जाबाय दायो ड्रननि शुटजों नोंथांमोना गासैखौबो नुगोन आरो बिनि गार्डेन जायनाखि बागान बेखौ नोंथांमोना नुजोबगोन आरोना
এক নাম আছে সানফ্লাৱাৰ ইয়াত তেল তাৰমানে চৰকাৰী ৰেট মতে এতিয়া শুনা মতে 380 টকা 380 টকা লিটাৰ দাম আছে তেন ইয়াত দাম আছে অৰিজিনেল সানফ্লাৱাৰ তেল নেই আপুনি যদি খেতি কৰিলে আপুনি কি তো পুলি আনিছিলে না গুটি নাই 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 20 ছটি আছে ছটি আছিলে ছটি আছে এনে কিমান মান লাগিলে কিমান মান হ'ল এটো আমাৰ ফাগুনৰ 5 তাৰিখে এই 20 ছটি হৈছে ফাগুনৰ 5 ফাগুনৰ 5 এক মাহ লাগিছে ন बेनोहाय मालिकआनो बेनो स' इन्टारभिउ लागासिनो बिथिंहाय स' मालिकखौ नोंथांमोना बुंबाय रथ' दसे फैनानै बोरै नांखो थिगानो ना माबायदि थिग नांखो मोजां नांदो माथो बालुलुसो नांदो दखन मानसिखौ नायनानै बालुलु माने बुस्थुआनो खोबजोब्बायना नै नंगौ खोबजोब्बाय होनना बुंदों माने गाय देमग्लायजोब्बाय आरो ना बुस्थुफ्रा देमग्लायजोब्बाय बुस्थु होनब्ला सान बिबार आरो ना देमग्लायजोब्बाय स' नैबे बिलिफां बर'आ जोंना ड्रन शुट खालामगासिनो शुट लागासिनो ओमफ्राय नोंथाङालाय बोरै नांखौ फैनानै बेयावहाय हेभि मोजां ना दे बरिया नोंथांमोनाबो फैनोबा थाबैनो फैखा आरोना बे जायगायाव स' नङाबा माबायदि जासिगोन साननैसोनि उनाव नोंथांमोना र' दिन्थिनाङो फुलखौ स' बेबायदि जासिगोन नै बेबायदि जासिगोन आरोना नोंथांमोना थाबैनो फैबानो जाबाय बे जायगाखौ नायफैनोबा स' फट' शुट लानो ओमफ्राय भिडिअ' शुट खालामनो जोबोर मोजां जादों आरोना बे जायगायाव सानबिबार गोजानै गासिबावबो स' नोंथांमोना थाबैनो फैबानो जाबाय जायनोखि आं बुंनाय बायदि नोंथांमोना बे जायगायाव मोनफैगोन फैबानो जाबाय बे जाबायहाय फोथार आरोना बे फोथारावहाय बे सानबिबार गार्डेनखौ बेयावहाय बनायदों स' आं गेजेराव लागै थाङाखै गेजेराव लागै थांदोनि स' नोंथांमोना ड्रन शुटखौ दिन्थिबाय स' नोंथांमोनाबो नायबाय स' गोबां मानसि फैदों आरोना नैबेयावहाय नायनो मिन्स माने फटक लागासिनो आरोना बेवहाय जोबोर मोजां आरोना नै सानबिबार नालाय ओ आई लाभ सानबिबार मीन्स sunflower so beautiful नागिर नागिर नोंखौ मोनबाय आं जिउनि बे बुब्लियाव नोंखौ मोनना गोसो आंनि मानोदि गोजोनदों नोंनो सोरां आंनि बेरेफुंनि नोंनो मिजिं आंनि गोथार जिउनि जावलिया नोंनि बे गोसो नोंसो मोनथिगौ मेगनाव नुदों आं नोंनि अननाय जावलिया नोंनि बे गोसो नोंसो मोनथिगौ मेगनाव नुदों आं नोंनि अननाय दायो आं मास्कखौ गानना लाखानोसै दायोहाय मास्कखौ गानना लाबाय मानो गानना लाखो होनना बुङोबा बेवहाय गोबां माने मानसि फैगासिनो आरोना गोबां जमा जाफैबाय जों फैनाय समाव माने बेसेबां मानसिहाय गैयामोन आरोना स' लोगोफोर दिनै जोबोर मोजां नांबाय आरोना बे जायगायाव फैनानै स' नोंथांमोनाबो थाबैनो फैबानो जाबाय नङाबा बे सानफ्लावार्सआ माने लरायलांजोबसिगोन आरोना नोंथांमोना थाबैनो फैबानो जाबाय बे गार्डेनखौ मानि थाखाय बनायदों होनना बुङोब्लासो बिनि मालिकआ माने फोरमायदोंमोन आरोना बेखौहाय माने थाव बनायगोन होनना बुंदों आरोना जानाय थाव जानो हागौना जानाय थाव मैगं संग्रा थाव बेखौ बिजोंहाय बनायगोन होननानै बुंदों आरोना मालिकनिफ्राय मिन्थिना मोनबाय स' आं दिनै फार्स्ट टाइम
मोनथिनानै मोन्दों स' बे सान बिबारनिफ्राय जानिखि थाव बनायो होनना दिनै फार्स्ट टाइम मोनथिबाय आरो ना बिथां मालिकनिफ्राय बे गार्डेन मालिकनिफ्राय स' जों दायो फटक मोनसे ग्रुप फटक लानो नागिरदों आरो ना ग्रुप फटक लागोन जोङो स' केमेराखौ दसे दोनथ'नो केमेरामेना बेहाय इथिंहाय जों नै लाइन जादों लाइनाव थादो स' बिनि फट'शुट लानायखौ नोंथांमोननो दिन्थिगोन आं स्क्रिनाव नायबानो जाबाय जों दायो थिखांनो नागिरदों नैहाय दायो नोंथांमोना स्क्रिनाव नुगोन लोगोफोर जों दायो फट'खौ लाखांबाय ओमफ्राय नै लोगोफोर देमग्लाय लांजोब्बाय आरोना ओरै सिदा थानायबा जोबोर मोजां नुबावगौमोन आरोना ओरै देमग्लाय लांजोब्बाय नै स' थाबैनो फैबानो जाबाय नोंथांमोना बे जायगायाव फैनोबा थाबैनो फै बांद्राय गोबाव खालामनांला बांद्राय गोबाव थायोबा माने बिबारा रलायलांजोबसिगोन आरोना नायनो जोबोर मोजां नुदों आरोना स' नोंथांमोना माबायदि नांदों नोंथांमोना कमेन्ट्सआव खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोना फैनो गोसो जादों जायाखै बेवहाय हा कमेन्ट्सआव खोन्थाहर नोंथांमोना मोनसेलाय जानो हागौ सासे जोंहा इउटुबार बेवहाय दंफैयो सोंना लादोनि बिथाङा माने इउटुबार नामा मोनथिना लादोनि मा बुङो स' नोंथाङा ब्र'आ इउटुबार नामा येस खालामदोंमोन आगोलाव एसे अफ जानानै दंसै दा तारमाने आगोलाव ब्लग बानायाखैमोन तारमाने एबारसो ब्लग बानायगोन थिगानो ओमफ्राय चेनेलनि नामा सिबि ब्लग स' बिथांनि गोदान सिबि ब्लग गोदान खुलिदों ना गोदान खुलिदों स' दिनैनि भिडिअखौ नोंथाङा बे सिबि ब्लगसआव होगोन आरो ना बेखौ दिनैनि ब्लगखौ साबायखर थाबाय नायबानो जाबाय नोंथाङा दे नायगोन दे नोंथांनि नामा आंनि चेनेलनि नामा क्रिएक्टर बिदुर इउटुबाव नोंथाङा नुगोन स' क्रिएक्टर नै बिथाङाबो क्रिएक्टर हाय मामोन क्रिएक्टर बिदुर बिथाङाबो नोंथांमोनाबो बिनि भिडिअखौ जुदि मोजां नाङोब्ला नायनानै लाइक कमेन्ट शेयार खालाम दा बाव लोगोफोर थेंक इउ स' माच बहानिमोन आङो डिमाकुसिनिफ्राय फैदों बिथाङा स' नोंथाङा बबेनिफ्राय आंना लकेलनि ना गामिया मा होनो मोनसे माने आलिगुसि गामिया आलिगुसि नैबे लकेसननि गामिया मामोनथाय माबे नैबे गामिया नैबे निखिनिया हालिगुसियानो गोलैयो हालिगुसि ना दे थिगानो स' हालिगुसि लोगोफोर स' थाबैनो फैबानो जाबाय बे जायगायावहाय स' थाबै फैयाबा नोंथांमोना बे बिबारा स' र'रा लांजोबसिगोन आरो ना स' देमग्लाय लांजोब्बाय नै लोगोफोर आं दायो बाइकआव माने सार्ट लानानै फैफादोंमोन माने सार्टजोंहाय मोनसे फटक लाबावनो सानदों आरो ना बे कालारजों जानिखि सानफ्लावार आं सम मिलायदों आरो ना ओंखायनो आरो मोनसे एक्सट्रा माने सार्ट लानानै फैनाय हिसाबै बिदिहाय मोनसे फटक लानो सानदों दा आं बेवहायनो लायनो थांनो नागिरदों दरजाया जोंना सोलायखांबाय आङो सार्टखौ ओमफ्राय दायो फटक लानो थांसिगोन आरो ना नै बिथाङा आंखौ नायनो बादों फुंनि सिमाङाव जेब्ला नों बिलिर फैयो आंनि मेगना गेंबोला नों गोमालाङो साननि सोराङाव जेब्ला आं नोंखौ नुयो जोमैयाबो आंखौ नुना मेगन साहरो लोगोफोर माने गोसोआव माने बे जायगानिफ्राय माने थांनोनो बादोंमोन आरो ना स' मा होनना बुंनो स' समजों खारफानो गोनां जायो नङा होमबा स' बोथोराबो जोबोर माने गाज्रि खालामबोबाय माने खोमसि खालामबोबाय आरो ना स' जों जोबोर गोजाननिफ्राय फैदों बेवहाय स' जों नोंथांमोनाथ' मिन्थिखायो जों बबेनिफ्राय फैदों नङा होमबा स' लोगोफोर जोङो बे जायगानिफ्राय बे सानफ्लावार गार्डेननिफ्राय जोंहाय न'आवहाय थांदोनिसो माने बोथोरा गाज्रि खालामबाय स' नोंथांमोन दिन्थिना नाहर नै खोमसि खालामबोबाय न'आव साथाबो लाफायाखै न'बा सेस जालांजोबखागोन आरो ना गथाय सि जालांजोबखागोन फैदो फाय बिलिफां
Oh Bilibang video lagasino. So logoफोर बिथां बिलिफां बर' बिथाङाबो माने YouTube चेनेल दङ स बिथाङावनियावबो बिथांनि चेनेलावबो बेहाय फैनाय जायगानि जायनाखि भिडिअ बेखौबो बिथाङा एगारगोन स बिथांनि चेनेलखौ आङो डिसक्रिपशनाव होगोन स नोंथांमोना थांनानै बिथांनि चेनेलखौ सापर्ट खालाम बेसे हायो साबस्क्राइब खालाम लाइक शेयार खालाम स नोंथांमोना आङो डिसक्रिपशनाव होगोन थाबैनो थांनानै बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर स जों दायो थांदोनिसै बे जायगानिफ्राय स लोगोफोर भिडिअखौ बोरै नांखो बे जायगायाव दिनै सानफ्लावार बे जाय गार्डेनाव दिनै मोनसे गोदान भिडिअ बनायबाय स नोंथांमोना माबोरै नांदों स मोजां नांदोंब्ला नोंथांमोना कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय स लोगोफोर जों दायो बे जायगानिफ्राय गामिया नोंसोरना बिनो नामा बिनो ना स फैनानै जोबोद मोजां नांबाय आरोना मबे मा गामिमोन नोंसोरना हालेकुसि स आरो फैफिनगोन जों बे हालेकुसि जायगायाव स जों थांदोनिसै न'सिम स साबायखर दे बरिया बार बारदोंलै लोगोफोर नाय स लोगोफोर जों बे जायगानिफ्राय थांदोनिसै न'सिम स बोथोराबो नै गाज्रि खालामहांबाय आं भिडिअखौबो बांद्राय गोलाव खालामला लोगोफोर स नोंथांमोना माबायदि नांदों भिडिअखौ नोंथांमोना लाइक शेयार खालामबानो जाबाय बेसे हायो स दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर स थाबैनो फिन आरो नोंथांमोनखौ लोगो हमफिनगोन बाय